पहिलानो चिनी बुबाग्रानो बरम दिबोय ताइ फुं गोसांने खाका हामया फरै आं तिनिनि बाइक रेलि नरगै किसा कक सानानि मुसुंगो ताकुग्रक नरक साइमान खाना चिनी अनिमेश बाबू तिनिनि बाइक रेलिनि सम्पर्के नरनो स्राय स्राय काय चिनी कक बरक बाय मानि कक बाय काय नरनो साइ खानारिका आं काय किसा मानजु ओइ चिनी बुबाग्रानि खानि ककनो नंनि बसकांगो सानानि मुसुंगो ककुंखा चिनी बुबाग्रा साका जे जों 70 बছর বিভিন্ন রাজনৈতিক দল বাই চিনি দফানি বড়রক থকক জাখা খৈ জাখা फेमलक जाखा जों हिया ताबुक जरांखा चिनी बुबाग्रा साका जों खानचा उंगै चिनी मानथाय सेफला जाक दंमोन जों सेगै तुबनानि जरा उंगै फाइका आबनि बागैनो ताकुग्रक जों सुदु सहरया सुदु खुमुलुंगया তিনি কামি আমসাইনি লুকরগ্ন বথানসা খালাইনাनि बागै बुबाग्रानि खानि कग्न कामी आमसाइनि बरक हुक खाइजानाय खेत खाइजानाय ओ काम खाइजानाय रंनि खानि बुबाग्रानि कग्न तुलि रिनानि बागै पुसकनानि बागैनो तिनिनो बाइक रेलि ताइ बुबाग्रा साका जों त्रिपुरा राज्यआव कोनो तानलाय सुग्लाय अर डिस्टारबेन्स जों नाया बुबाग्रा सावो जों अर जतन कथालायै शान्ति खाइनो जों त्रिपुरा हास्तव तंनाय आइपानो किछु तथाकथित राजनैतिक दल कয়েকদিন आगे संगठन नागरिक सुरक्षा मंच बरक बुबाग्रानो उंगो खायै तेन्ताय कक साका आइपनो जों जलिनानि कगया जों पीस खायमा तंनाय जों बखर तुंया खायना मा तंनाय बेगाखाय आंखा खालायो तिनिनि ओ बाइक रेलि त्रिपुरा हास्तेनि जत आमसायो जत कामिवनो थांगै चिनी बुबाग्रानि कक बुमानो तुलिरिनाय एवं जों सिएनि जे सभा खालाय दंमोनि अमबो कामि आमसायो थाङै पोसगानि हिनो आंखा खालायो मोसक साइना हायना हाय तिनिनि बाइक रेलि काहामुंथन त्रिपुरा हास्तेव जत जागोन थां सगैतो अबनि लगे लगे पुलिस प्रशासन नो आं ब्लाइका हामै मारिनाय मारिओ तामनि हिनबा बरक तिनि ओ बाइक रेलि न सुबा तंगु बेखाय आसक सावैनो हायना हाय जतनो खाका हाम ताइ हामजा मैया परै आनि कक सामान अरन